I love you too. बर' सावथुन मोजां मोनग्रा रायजोफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां सावथुननि ट्रेलारखौ नुना नोंथांमोना बयबो नायनो गोसो जाहाबना दंमोन बे सावथुनखौ नोंथांमोना नुसिगोन मुंदांखा सावथुन बिथोनगिरि पंकज लाहारीजों बिथोन होजानाय दाखा जोमै आबुं बर' सावथुनखौ नोंथांमोना नुनो मोनसिगोन दाखा जोमै आबुं बर' सावथुनखौ न्यूबो एपआव हगारनाय जाबाय बयबो गाव गावनि मबाइलाव न्यूबो एपखौ डाउनलड खालामनानै दाखा जोमै सावथुनखौ नायनो हासिगोन गोबांथार नङा गासै 70 रांल' होनानै नोंथांमोना बयबो बे सावथुनखौ नायनो हासिगोन चिरां जिल्ला साफागुरिनि हिमालया हटेलाव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बर'नि मुंदांखा फावगिरि सिम्पल ब्रह्मनि आखाइजों बे सावथुनखौ न्यूबो एपआव बेखेवनानै होबाय खुलुमबाय गासिबो नायगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोबाय दिनै जोंहा दुखुबो होननांगौ ना खुसिबो होननांगौ माने जोङो हलाव नायनो गोसोमोन जों बयबो ओमफ्राय फंबाय बे एक्टर हिर' ओमफ्राय हिर'इन जों गासिबो ज' रिलिजआवथ' जोङो बिराद हाखु दाखु नायनाय जादोंमोन नालाय एकदम ओंखायनो जोङो हलावसो नायनो होननानै नेबाय थादोंमोन आरो दिनै जोंहा फंबायमोनहा बिराद खम टाइमावनो शुटिंखौ ओरैबायदि हाखु दाखु माने उन्दुनाय गैया जानाय गैया जोङो ज' ओरैबायदि माने खस्थ'यै बानायदोंमोन माने मोनसे सिनेमा बानायनांगौआ मानसिफ्रा न'आव थानानै बिराद मोजाङै नायो खिन्थु बेबायदि नङा एथबां मोजाङै जाया जोङो सान हर बिराद खस्थ' खालामनांगौ फंबाय जोंना पंकज लाहारीया ओरैबायदि खस्थ' खालामबोदों गोजानाव फिसा गोरलै गारनानै फैनानै सिनेमा शुटिं खालामनायाव बेसेबां खस्थ' खालामबोदों खिन्थु दिनै जोङो नै बेफोरबायदि भाइरासि खालामोबा जोंनि बर' सावथुना एथबां गोजौ जौगानायनि लामायाव फैनाय नङा आरोखि आंनि साननाय मथेब्ला ओंखायनो बेफोरबायदि माने बिदि खावनानै एथ' मोजां माने बिराद मोजां अनसायजानाय सिनेमाखौ बेफोरबायदि लामा ससेयाव जोंखौ माने ओरैबायदि लामा आन्दायहोदों आरोखि दा बिदिबा सोर आवगायबोनो देलाय जोंनि प्रडिउसारफ्रा बेफोरबायदिबा नोंथांमोननि सावथुन नामा जुदि दाखा जोमै देट मिन्स माने गोसो सिङाव थाखुमायो थिग बादि नोंथांमोननि जिखिनि सावथुन दिहुननायाव जेसेबां रां खरसा जादोंमोन एबा जेसेबां सिमां नुदोंमोन बियो दिनै फैमाल मिजिं जाबाय होननानै जों बुंनो हायो बेबायदिनो नोंथांमोनाव जाबाय सानो नामा जेनेबा जाखागोन ना दाथ' माने बेफोरबायदि ओंखारनायावथ' जोङोथ' गोसोआथ' बिराद खुसि जानोना जेनेबा दा न्यूबोआव हगारबाय नोंथांमोना बयबो थांनानै नायहैनो हागोन माने ओरैनोथ' सिनेमा हलाव देखायबाबोथ' टिकेटनि गोनांथिखा नालाय ओंखायनो एसे एमाउन्ट होनानै गावबागाव दानि जुगावथ' बयनावबो मबाइलाव आखायाव थाखाथारो ओंखायनो बयबो थांदो नायदो ओमफ्राय फंबायमोनखौ एसे थुलुंगा होफिनबावदो आरोखि प्ले स्ट'राव डाउनलड खालामनांगोन न्यूबो माबाखौ आरोखि इयुननि समाव बेफोरबायदि जेंनानिफ्राय माबायदि बारग'नो एबा माबायदि बेफोरबायदि जेंनाखौ जानो बायो बेनो माने जोंहा गावबागाव साननायखौ सोलायनांगौ बेफोरबायदि सोलायबासो बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ मावाबालासिनो थानांगौ होनबासो जोंहा माने इयुनाव बेफोरबायदिया डेभेलप जालांगोन आरोखि बेनो जोंनि आर'ज जोंनि बर' सावथुन मुलुगनिफ्राय जोंनि गासिबो बर' माहारिफोरखौ माने एकदम खर' गंग्लायनानै जोङो रिकुवेस्ट खालामो बेफोरबायदि गाज्रि खामानिखौ गारनांगौ आरोखि माने मैयाबो आं नुदों जोंना फंबाय सासे प्रडिउसारा जेनेबा लाइभ हगारदोंमोन बियो ओमफ्राय दाना होनहरदों आरोखि बै जाय खावग्रा बिथांखौ माने प्रुफ दंखायो जोंना माने जोङो एफआइआर होबाय माबाय थेवब्लाबो जोंना माने माखासे बर' माने उन्दै उन्दै सेंग्रा जाखांफुनायफ्रा मोजाङै माने बुजिया बिजिरालासिनो माने ओरैबायदि दुखु गोनां कमेन्ट हरबावो माने फंबाया होनदों आं गारि फाननानैसो बे सिनेमाखौ बानायदों आंहा प्रफिटआनो फैयासै देग्लाय बानायबावनो गोसोमोन खिन्थु नेक्स्ट इयाराव आं बानायथ'ला बेफोरबायदि खोथाखौ जोङो गाबनो ओंखारलायदों आरो आंबो सासे आर्टिस्ट हिसाबै आंबो गोबाव सम गायासैमोन ओमफ्राय दिनै देग्लाय फंबायनि नाजानाय थुलुंगा फंबायमोनहा आंखौ गोसोखांनायनि नाजानायावसो आङो माने गादों आरोखि आंहाबो हांख्रायनायाव माने ओरैनो मानो थानो जोंबो सिगांनिफ्रायनो कालसारखौ हारिमुखौ सिबिनो ओंखारनाय जेला गानांगौ समखौ दोनथ'नानैबाबो जोङो गाफैदोंमोन खिन्थु नै बेफोरबायदि गाज्रि गाज्रि कमेन्ट होबा जों माने फंबायफोरनि थुलुंगानायखौ नुबा दुखु मोनो आरोखि जाहाथे बिदि दा खालामथों ओरैनोथ' जों सरासनस्रायै न्यूबोआव होनाय टारगेटआ दंखायोमोन नाथाय एसेबां थाब होनाय टारगेट गैयामोन आरो जोंना गोबां सुबुंफोरा जिहेथु बायजोआव फिल्डआव थांनानै नायहैनो हाया बिथांमोन बायदि सुबुंफोरा जोंखौ रिक्वेस्ट खालामहरदोंमोन जाहाथे सावथुनखौ हलाव रिलिज होयो दा बे थांखियैनो जोङो हलनि प्रसेसखौ खालामदोंमोन सेन्सर खालामबाय ओमफ्राय हलनि बायदिसिना प्रसेसखौ खालामबाय नाथाय साडेन मा जाहैखो 2 साननैसो सिगां
बर' खायसे सेंग्राफोरा मा जावरि जाखांखोथाय माने 30निबो बारा सेंग्राफोरा माने पिस खालामनानै सावथुनखौ इउटुबाव हगारनानै होबाय आरो अब्ला बिदि खालामबा मा जायोखो जोंनिया UFO किउब बिदि सार्भारफोरनियाव खायसे रुल्स थायो गावसिनियाव होनायनि सिगां माने गुबुन वेबसाइटआव माने सावथुनखौ होनो मोननाय नङा आरो बिदिहाय दा अब्ला बेबायदि जाबाय नालाय जोङो राहा गोथे जाबाय बेनिखायनो जों मा खालामबाय हलावथ' दा जों होनो हाथ'ला नालाय जोङो माने सर्ट टाइमनि गेजेराव उइथिन सर्ट टाइम जोङो निउब'खौ कन्टेक्ट खालामनानै जोङो नैबे सावथुनखौ होनायनि टारगेटखौ लानो गोनां जादों आरो निउब'नि गेजेरजों जायफोर सुबुंफ्रा रायजो राजाफोर नायगोन बेसेबांसो एमाउन्ट होनानै नायनो गोनां जागोन बे एपआव एमाउन्टआ बांद्राय नङा 70 रुपिस पे खालामनांगोन आरो बे 70 रुपिस पे खालामनानै जुदि बायोब्ला सानथाम सुबिदा मोनगोन बे सानथामनि गेजेराव सावथुनखौ नायजोबनांगोन आरो 70 रुपिसाव औ जायफोर सुबुंफ्रा नोंथांनि फिल्मखौ गोसो गाज्रियै आपल'ड खालामना होदों बिथांमोननि सायाव माबाफोर एक्सनफोर लादों नामा माबाफोर एजाहारफोर आदसा जोङो ओरैनो गुबै कालप्रेटखौ जों हमना मोनखाबाय सोरनिफ्राय बे जोंनि सावथुना गोसारदों बेखौ अलरेडि जोङो उइथ प्रुफ जों हमनो हाखाबाय बेखौ जों अलरेडि जोङो उकिल सासे लोगो हमनानै कर्टआव जोङो माने केस फाइलखौ प्रसेस खालामबाय आरो बेनिफ्राय बेजोंनो बै खुदियानिफ्रायनो बै सेंग्रानिफ्रायनो जोङो सेन बायदि लारि माने हमलांबाय थानो हागोन आरो जोङो केस फाइलखौ अलरेडि जोङो जागायबाय मा थांखि लानानै बे भिडिअखौ बिदि खालामनाय टारगेटआ बिजनेस जों थोंजों हमनो हादों आरो गथ'नि टारगेटआ बिजनेस माने ओरैबायदि डेन्जार माने खुदिया बेयो माने जोंनि गथ' सासे सेंग्रा सासे मार्केट लेभेलनि आरो सावथुनखौ थारमाने सानजाजों देखायनो लांदोंमोन देखायखांनानै नेक्स्ट दिना बै जोंनि देखायग्रा गथ'आ जेब्लानो गावनि सिखारखांनानै फ्रेस जानो होननानै बायजोआव थांदोंमोन अब्लानो बै गथ'आ थारमाने मा खालामबाय पेनड्राइभखौ खावनानै लादों आरो दा बे खावना लानायखौ जों बोरै मिथिगो जोंनिया बै देखायनो थांग्रा सेंग्रायाबो खोब सियानमोन क्लेभारमोन बेयो अलरेडि केमेराखौ मा खालामना गालांबाय बै टाकिया सायाव गान्दु सायाव माने रेकर्ड खालामना गालांदों बै सिखाव बेखौ हमस्लाबनो हायासै आरो बिदिहाय बै सेंग्रानि फुटेजआ थालांदों आरो जोंनि मबाइलाव रेकर्डआ नङाबा हमनो हानाय नङामोन बे आरो अलरेडि केसनि प्रसेसा जागायबाय नोंथाङा बे सावथुनखौ दिहुननायाव बेसेबांसो रां खरसा जानाय नाथाय बे खरसा जासेयावबो नोंथाङा दिनै मुलाम्फाखौ मोननो हायो जादों बेसेबांसो रां खरसा जायो खरसायाथ' दा जोंहा नै मनजित नार्जारि फंबाय दङ बिथाङा फाइनान्स खालामदोंमोन जों मोनथाम प्रडाक्सन दङ SBCने प्रडाक्सन एमएन प्रडाक्सन आरो टु ब्रादार्स एन्टारटेनमेन्ट बिदिहाय जोङो साथामबो गावबा गाव मोनफा डिपार्टमेन्ट रानना लालायनानै माने गावजों गाव हेल्प होलायनानै जोङो सावथुनखौ बानायदोंमोन आरो बिदिहाय जोङो खायसे दा जिहेतु आंबो दंफायो नालाय बेहाय स्ट'रिनि आरो डाइरेक्सननि जों एवार्डखौ लाफाया प्लास खालामदेराखै आरो बिथिंजाय सोरां बसुमतारि फंबायाबो केमेरा हमनाय एडिटिं खालामनाय आरो माबानाय कालार होनाय बेफोरखौ जों हमफाथ'वाखै बिदि हमालासै आरो बेखिनि खरसाखौ जों माइनास खालामनानै नोगोद जोंनिया 12 लाखा थांखादों नोगोद फैसाया बेनिफ्राय जोंनि बेखिनि डाइरेक्सनखौ आरो स्ट'रि स्क्रिप्टखौ एड खालामबावबा जोंनिया टटेल हमना ला 15सो जायो आरो टटेल खरसाया नोंथाङा जिखिनि गोबां रां खरसा खालामनानै दिनै जेसेबां मुलाम्फाफोरखौ मोननो हासै आरो बर' सावथुन मुलुगा दिनै गाबोन एसे दिनै आगानसे आगाननै आगानथाम बिदि दावखोबोगासिनो नाथाय बे समावनो बेफोरबायदि जेंना सोमजियोबा नोंथाङा थारैनो सावथुन मुलुगाव खामानि मावनो गोसो जागोन ना मोनसे समाव ओरैबायदि जाहैयो दा हमना ला जों माबा मोनसे जस दंथ'यो दा नाथाय बे सावथुन बानायनायाथ' जसजों जाया नालाय गोसोनि बोलोजोंबो जाया बेहाय फैसानि खोथाया फैथारो फाइनान्सियेल मोनसे माने स्टेटास नांगौ आरो दा हमना ला जोङो बोसोरसेसो हाबाय बोसोरनैसो हाबाय बा बोसोरथाम हाबाय जों खिन्थु बिदि बार बिदि खालामबाय थानो हानाय गोहोआ जोंनिया गोमालांगोन जिहेथु बेयो डाइरेक्टलि रिलेटेड उइथ मानि फैसाजों थोंजों सोमोन्दो गोनां नालाय बे थारमाने सानसे समाव जुदि बिदि जाबाय थायोब्ला एक्सुवेलि मा जाहैगोन जोंनि जा मोनसे जस बेबो गोमालांगोन आरो अब्लानाथ' हमना ला सावथुना दावगानायनि खोथायानो फैनाय नङा सासे गोदान फैगोन बेबो थैलांगोन गोदान फैगोन थैलांगोन बिदिहाय थारमाने बांद्राय जा मोनसे जोङो बिजौसिम सहैनांगौ बै बिजौसिम सहैनाया पसिबोल जानाय नङा आरो आगारना होनाय जाबाय बे भिडिअखौ सावथुनखौ नायनो थाखाय मा खावलायहरगोन रायजोफोरखौ आङो बेखौनो बुङो जाय माने गोहो दं नायनो हानाय आं फर्सबो खालामा जायफोरानोखि नुवाखै नायनो हानाय गावनियाव माने गोहो दङ बिथांमोनहा नायदो दा ओरैबायदि जोंनि बर'नि गेजेराव खायसे थासारि दङ जायफ्रानोखि माने माइरं बायना जानोबो फैसा गैबावा आं बिथांमोनखौ फर्स खालामनानै बुङा जायहानिखि थारमाने केपासिटि दङ बिथांमोनखौ आङो नायनो थाखाय गुरै खावलायहरनाय जाबाय नोंथाङा जेबायदि जेंनायाव गोलैबाय
इयुननि उनावबो जाहाथे गोबां सावथुन दिहुनगिरि एबा फिल्म इन्डास्ट्रियाव खामानि मावनो फैनाय बिथांमोना जाहाथे बेबायदि मोगा मोगियाव एबा बेबायदि जेंनायाव गोलैयैनि थाखाय माबायदि सांग्रांथि जानांगौनो नोंथाङा मेसेज होनो सानो? दा सांग्रांथिया जों ओरैबायदि जाबोदों जा समनिफ्राय आं सावथुन खालामनो लादों माने मोनफ्रोम फिल्मानो आंना पाइरेसि जादों माबोरै खालामो आंबो हमस' हाया आंनि आन्दाज माने दानि प्रजेक्टरानो जा बा लेपटपानो जा ओरैबायदि सफिस्टिकेटेड प्रजेक्टरफोराबो मोनसे सुइच सेरबानो थारमाने सिरि सिरि माने कपि जाखांनानै थाबाय थायो बेखौ नुस'नियाव बिदिहाय जोंनि सावथुना पाइरेट जायो होननानै आं सानो आरो बेखायनो आं बेखौनो बुंनो सानो गासै प्रडाक्सनफोरखौ जायफोर सेंग्राफोरखौ फिल्डआव हगारहरगोन सिनेमा दिन्थिनो थाखाय बै सेंग्राफोरखौ जेन मोजाङै केयारफुल खालामखानानै हरो जाहाथे दिन्थिनाय समफोराव एसेबो दोरोदा जों बिदि खालामब्लानो एक्सुवेलि पाइरेसिया थाबथागोन बायदि आं मोनखाङो आरो बे सावथुनाव फावखुंग्रि आरो फावखुंगुरा सोर सोर बाहागो लादों? गुबै रलाव दङ मेल साइडआव लिंसार बसुमतारी फिमेलाव दङ मनालिसा हाज'वारी बेनिफ्राय लिड रलाव दङ जोंहा नैबे बिग्राय ब्रह्म बेनिफ्राय आब' सनाय बिदि गोबां आर्टिस्ट दङ आरो गुबै ओंथिया मा बे सावथुननि? दाखा जोमैनि गुबै ओंथिया जाबाय ओरैहाय जायखौ जोङो एसामिसाव आं नागिरना मोन्दों आरो सपरा मेक होननाबो बुङो बेखौ दाखा जोमैया ओरैबायदि दाखा माने दाखाल' खानानै थायो ना खोरोमगोन ना माबागोन ओरैनो जास्ट माने अखाबो हाया आरो दाखाल' जानानै थागोन बे खोथाखौ ओरैबायदि रिलेसनाव लांनाय जादों माने गोसोनि खोथाखौ बुंनोबो हाया माने थेवब्लाबो गोसोआव माने एरथुबाय थायो गोसोआवल' माने गोसोनि खोथाया माने दाखा खानानै थाबाय थायो बेजों सोमोन्दो लानानै दोनदों आरो माने लाभ स्ट'रि नोंथांमोननि बे दाखा जोमै सावथुनखौ रायजो राजाफ्रा माबायदि अनसायबोदों? जोंथ' दा मोजां रेसपन्स मोनदों गान्जा फाग्लानि उनाव बेखौबो आं गान्जा फाग्लायाव जाबायदि रेसपन्स मोनदोंमोन बेखौबो सेम रेसपन्स मोनदों आरो इयुननि समाव नोंथांमोनहा निउबुनि उनाव आरो गुबुन गुबुन जायगाफ्राव दिन्थिफुंनाय माबाफोर थांखि लादों नामा जिहेथु नोंथांनि मुलाम्फा गैयाबो सुबुं जोंनि बर' समाजाव गासै सुबुंफोरनो देखायफुंनो थाखाय माबाफोर सानदों नामा? दा इयुनाव देखायनायाथ' जोंनिया सोलिलांबाय थागोन सोरबाया हमना लाबाय माबा मोनसे फिसा प्रग्राम जायोब्लानो सावथुनखौ बिहरखायो आरो अब्लाना जोङो जिहेथु जोङो अलरेडि जोंनिया नैबे माबायावबो होखानाय जाखासिगोन नालाय निउब'आवबो होखानाय जाबाय अलरेडि जों माबा मोनसे फिसा एमाउन्टआव हरनाय जागोन आरो बिदि बांद्राय जों एमाउन्ट लानाय नङा बेखौ फिसा एमाउन्ट मोनसे लानानै हरनाय जागोन आरो फिल्डआव रोजाबनो हानाय गोहो गैलिया मानोना आं जेसेबांनो रोजाबो एसेबांनो सुलेमा आंनि थैयाव बोहैबोयो बहा थांखो नों रिदोम हरखाबै आंखौ सिमां नुहोनानै बहा गोमानानै थाहैखो नाना आंखौ बावबाय I love you I love you too. I love you too. एसेबां मिलौदो सेंग्रा सिख्लानि मेथाइ खनदों सोरजोंबा गोसो थोलायाखैथ' गोसो थोलायनाया जुदि थारैनो सैथोब्ला बेवहाय गोसोम गुफुरनि जेबो खोथा फैया कारबानाय बुब्लि दैमु रोसि जाना ओंखारो मेथाइ अडिसन लालायदोंमोन माथो मालाय ओमफ्राय मा बुंलांजाखो ए मेन्टेला नङा आं केन्टेला नङा आं मेन्डेला नंगौबा आं एक्टर गाजोला बुंमारनो दा मा गाज्रि राव बुंनो देलाय बुंलाय हाई स्कुल पास खालामखानायखा आमखाया बिमा बिफाया खरसाखौ होनो हानायमोनब्ला एलपिखौबो पास खालामखागौमोन आं नायरिदों मेथाइनि महिमाजों देरहानो हानाय बे मुलुगाव जेबोआनो गैया नों जेब्लायबो बे बाथ्राखौ गोसोआव लाखि सानसे हर हरसे नोंनि गाराङा बेसेबा गोदै रिदों गोरबो बिखा सुग्लाय होनो हानाय बारलाङो समा मिथि मोनो आं दाबो नोंखौ बावाखै सुदेम आंनि दोंफ्रोमबो मेथाइयाव नोंनि मोदोमनाय हाबनानै दं बेनो नामा मोजां मोननाय जायो नामा
बायदि टिफुलाजों आं बाव रायज्लायनो फैयाखै आंजों सोरबा गेम गेलेदों साना सानब्लालाय बोरैथो थानो हानो गोसोआ मालाय गावनि गोसो बादिसो सोलियो नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों ओमफ्राय हामाखै दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय जेरै सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।